बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि 15थि बोसोरसालि जथुमा साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदोंमोन आरो दिनै गेवलां मेलमोन। आरो बे गेवलां मेलाव आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन आरो फैनानै रायजो राजाजों सावरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। आरो बिनि थाखाय आङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो। नोंथाङा बुंदों जि सनितपुर बिश्वनाथाव थानाय माखासे बर' रायजो राजाफोरनि बाथ्रा बुंदों, नोंथाङा मा फोरमायगोन? 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर सुक्ति जालांबाय, एबसु, एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो इउबिपिअ, दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथांमोननि सागानावनो बिटिआर सुक्तिया जादों। आरो एबसुनि सागानावनो बिटिआर सुक्तिया जानायखाय आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव आथिखालनि एबसुआ बिटिआरनि जिखिनि दफाया मावफुंजाबाय आरो जिखिनि दफाफोरा मावफुंजायाखै, बेखौ जों 2025 मायथाइनि गेजेरावनो आबुङै मावफुंनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो केन्द्र सरकार, जोङो सेन्ट्रेल सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो नारसिनबाय थानाय जादों। आरो जोंनिया जेब्लासिम बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा मावफुंजाया, बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ मावफुंजोबनो थाखाय जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो नारसिनबाय थादों। आरो भारत सरकार आरो आसाम सरकाराव जोङो बाथ्रा होदों, 2025 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर सुक्तिखौ मावफुंजोबना होनानै बिथांमोना जोंनो मोनसे खोथा होदों। माखासे दैदेनगिरि बिथांमोन बा रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ एबसु मानि इउपिपिएल, इउपिपिएल मानि एबसु, बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों बेनि सायाव। दुलाराय बर' फरायसा आफादा 2024 मायथाइयाव 57 बोसोर जाबाय। आरो जोंनि जारिमिना, एबसुनि जारिमिना जोंनो फोरमायो, एबसुखौ गाज्रि सोंखारिनाया दिनैनिल' बाथ्रा नङा। बै समाव जों जारिमिनखौ नायोब्ला पिटिसि नि समाव बा गुबुन गुबुन जेफोर दङमोन, बै समावबो जोंनि गेजेराव मोनसे एबसुखौ लानानै गोबां बिदि राजखान्थि थासारियाव जोंखौ बोदेरनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथैनो थाखाय गोबां बिदि फ्रिकसन उजिदोंमोन। आरो दा बावैसोबो माखासे राजखान्थि दोलोनि माने दैदेननायाव एबसुखौ धंस' खालामनो थाखाय माखासे गोदान फरायसा आफाद दानाय जों नुदों। नाथाय जोंहा मोनसे फोथायनाय दङ, दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनथाम मोन्थोरखौ लानानै जोनोम मोनदों। जोंनि मोन्थोरा जाबाय इउनिटि, सार्भाइभेल एन्ड प्रसपेरिटि। आरो बेखौ मोन्थोरखौ लानानैनो जोंनि गायसनगिबि आफादगिरि मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी आरो गायसनगिबि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारि बिथांमोननि दैदेननायाव आथिखालसिम आथिखालनि आफादगिरि दिपेन बर' आरो आथिखालनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोननि गोख्रों दैदेननायाव आरो रायजो राजानि हेफाजाबाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों। आरो बे थांखि आरो नोजोरखौ जाफुंहोनायाव जेसेबां रायजो राजा, बर' रायजो राजाफोरा जोंखौ मदद होदों, जों सानो रायजो राजानि मदद मोनोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा माहारि दानाय सिमां नुदोंमोन, बेखौ मोगथां होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव जोङो सम आरो थासारिखौ जोङो बिथा खालामनानै गोदान गोदान मावथांखि लानानै जों खामानि मावदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट, बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया जाफुंनायजों लोगोसे बर' हारिनि सोलोंथाइ थासारिखौ मोजां खालामनो थाखाय, रांखान्थि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय, समाजारि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मावथांखि दंखायो। बे मावथांखिया जाबाय बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि। आरोबाव जोङो सोलोंथाइनि हारखौ जोङो बर' हारिनि गेजेराव बांसिन खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय जों सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावदोंब्लाबो आरो सोलोंथाइखौ जों मोनसे जांख्रिखांनाय महरै लानाय फैबाय थानाय सम 6 बोसोराव जों सोलोंथाइनि बिथिङाव जों खामानि मावनो लादों। मानोना बर' हारिया दावगानोब्ला सोलोंथाइनि बिथिङाव जों दावगाखानांगोन। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों आरो रायजो राजाखौ बे बेलायाव गासै रायजो राजा, जोंनि दल संगठन, जोंनि जायफोर फोरोंगिरिफोर दङ, जों सानसुमैफोर दङ, गासैखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि मावथांखियाव मददनि थाखाय गुरै खावलायहरबाय। बिटिआर एकर्डनि दफाफ्रा जुदि मावफुंजायाब्ला एबसु हिसाबै एबसुआ मा लिड लागोन? आरो जोंहा स्पष्ट, जेब्ला 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सुक्ति जादोंमोन, बिटिआर सुक्ति जादोंमोन, आरो बेवहायनो जोङो बै समनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबाननिफ्राय जों बिथांखौ दोनथ'नाय जादोंमोन। एकमात्र राजनिथि बिथिङाव बिथाङा थांनानै बिटिआरखौ मोजाङै सामलायलांनांगौ, बे थांखिखौ लानाय बिथांखौ जोङो तामुलपुराव मोनसे स्पेसियेल कनभेनसननि गेजेरजों बिदाय होनाय जादों। आरो बे कनभेनसनाव जोङो मोनसे थांखि लादों। बे थांखियानो जाहैबाय बिटिआरजोंबो जों नायगोन, बिटिआरजों बर'फोरनि समयसाया आबुङै सुफुं जायो ना जाया, आरो जायाब्ला। दुलाराय बर' फरायसा आफादा 1987आव जे आलादा रायजो जों सोमावसारदोंमोन, बेखौ जों 2020 मायथाइनि फेब्रुवारियाव जों दोनथ'दोंसो, जों दाबो गाराखै। आरो जुदि बिटिआर सुक्तिया जुदि मावफुंजायाब्ला फिन दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाखौ लानानै जोङो बर' हारिनि जेंना जेंगोनाखौ जों सुफुंनो थाखाय जों फिन सोमावसारगोन, बे जोंनि थाखाय रोखाखा। मिरुनि सासे दैदेनगिरि हिसाबै दा बेंतल दुलाराय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा गोदानै फैबाय। दा गोदानै फैनायनि उनावहाय बिबानखौ माबायदि मावजानो लुबैयो सार? माबायदि आसा खालामो? जोंनि संबिजिरा बुङो, जोंनि मावसमा जाबाय 2 बोसोर आरो 2 बोसोरनि उनाव जोङो गोदान गोदान बिबानगिरि फैयो। आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ, जायफोरा दुलाराय बर' फरायसायाव बिबान लाफैयो 2 बोसोराव, बिथांमोननो दुलाराय बर' फरायसा आफादनो जेबो बिदि खामानि मावनायनि एगेन्स्टआव जों जेबो होनाय जाया। भलन्टारिलि बिथांमोना खामानि मावो। आरो जों नुदों, आथिखालाव जोङो मोनसे हिसाब खालामदों, 80,000 जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबाय थादों। आरो जायफोरा खामानि मावदों, बिथांमोननिया मोनसेल' थांखि जे बर' हारिनि जेंना जेंगोना, बर' हारिनि राव थुनलाइ, बर' हारिनि सोरबिथिं बिथिंखौ दावगाहोनो थाखायनो जोंनि लाइमोनफ्रा खामानि मावफैदों। आं बे बेलायाव बेंतल दखला दुलाराय बर' फरायसा आफादाबो 2 बोसोर मावसमनि थाखाय बिथांमोना बिबानगिरि लाफैदों। आंहा मोनसे फोथायनाय दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंतल दखरानि बिबानगिरिफोराबो फैबाय थानाय 2 बोसोराव बे हालामनि बर' रायजो राजानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय, बे एरियाखौ डेभेलप खालामनो थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दङ। आरो बिथांमोना, आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै, फैबाय थानाय समाव जेन मोजाङै खामानि मावनो हायो, आं बेखौ बिथांमोननिसिम मिजिंथिबाय।